एबसुना एपिपिएल नोंसोरदाना नङा नैबे भिडिअखौ आं मैयानिफ्राय नुदों ओमफ्राय बे भिडिअनि सायाव बुंनांगौ आरो गोबांथार रायजोफ्रा मा सानो बिनि कमेन्ट नायनो गोसो जानानै आं नैबे भिडिअखौ लाबोदों। गोबाङा नुखाबाय, दा गोबां शक जानो गोनां बाथ्रा बियो। जोंहा बाव भिडिअ होनाय बायदिब्ला माखासे दुलाराय बर' फरायसा आफादाव थाग्रा सेंग्रासाफोरखौहाय सोंथि सोंदों रायजोफोरा, नाथाय बे मानो जानो मोनखो जोबनायाव ससेब्लाबो बुंनो सानो। एबसुना एपिपिएल नोंसोरदाना नङा मानो फैदो इ गामियाव मानो फैदो मा खालामफैदो नोंसोर मा खालामफैदो नोंसोरनि भटार होबाव सेन्टारा सेन्टार होबाव नोंसिनिया सेन्टारा होबाव नोंसिनिया सेन्टारा होबाव सेन्टारा होबाव नोंसिनिया नोंसोर थां नोंसोर गावसोरनि जायगा सेन्टाराव थां मा खबर एबसुनि ना इउपिपिएल नोंसोरो एबसुना इउपिपिएलनि एबसुना इउपिपिएलनि एबसुना इउपिपिएल नोंसोर दाना एबसुना इउपिपिएल बबे पार्टी नोंसोरना मा पार्टी नोंसोरो एबसुना इउपिपिएल एबसुना इउपिपिएल नोंसोरो मा बेरायनो दाना नोंसोर एबसु गिदिङो ना इउपिपिएल गिदिङो जों जिखुनु नायथिंदो जोंनि मा खालामो मानो लाबाय थादों थांगोन ना मानो लाबाय थादों मा खालामो मा इ जायगायाव फैना खर' मारदिलै मा खालामबाय नोङो सैमानियाव मा खालामबाय नोङो मा खालामनो नोङो इलेक्सना दिनैल'सो मा खालामनो नोङो मा खालामनो इलेक्सना दिनैल'सो नङा मा जेखियानो जाया नोंथांमोना भिडिअखौ नुबाय, गोबाङा नुबायबाबो खायफा रिपिटबो जानो हागौ। आं खनबा नायबाय बुधबार नोंसोरो उमुक ना उमुक सोंनाया ना इउपिपिएल ना आबसुना इउपिपिएल बेफोरबायदि खोथा। दा बेवहाय साननो गोनां बाथ्रा जानानै फैदों। मानो होनोब्ला मालाया दाय मावोब्लाबो मालाया दाय मोनफायो जोंनि गेजेराव मालाबा। बेसाराफोर बिदि इन्टेनसनाव थायाखैबो जानो हागौमोन, भटबाबो माने ओनसोलफोरखौ नायदिंनाय। थ' जिखुनुआनो जाया, जोंना माहारियारि आफाद जाय बर'नि सिनस्रि होननानै बयबो फोथायो, मानियो आरो मानिबोदों गोबां समावनो। आबसु होनोबाबो मोनसे समाव गियोमोन गोबाङा, लांनानै दानो मिटिं खालामहैजागोन, समाधान खालामहैजागोन, बुजागोनबो, अख्राबाथ' बुजागोनबो, गिनाय दंमोन जेब्ला जों एसे उन्दैमोन। नाथाय आथिखालाव सासे सानै माखासे लिडारफ्रा जेब्लानिफ्राय पलिटिकेलाइज जादों बिनिफ्राय गोबां जों सोंखारिनाय बखिनायखौ नुनो मोनो। गोबाङानो 100आव आजिखालि 60-70% माने दायथ' मोनजोबनाङामोन, नाथाय माखासेनि थाखायनो गुबुनाबो दाय मोनफासै। नाथाय जाय आफाद बेवहाय मोजां सोद्रोमाफोरबो दं, मोजां सान्थौ साननो हानायफोरबो दं, नाथाय बैसोरनि बुंनाया गोजौआव सलिहैला, बिदिबो जानानै दङ। दा जिखुनुआनो जाया, बावहाय नैबे थासारिखौ नुबाय नोंथांमोना। आं साननाया बिसो, जोंहा दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे गोबांथार आफादफोर लोगो नांनानै जे बिटिआर सान्थि सुक्ति खालामदोंमोन, जुदि बियो थारैनो कनस्टिटिउसनाव हाबाखैब्ला, माने इन्डियाननि माखासे जाय कनस्टिटिउसन थायो बाव हाबाखैब्ला, थारैनो बायसान्सआव बिजेपि गभर्नमेन्टआ थायाब्ला जोंनि बे सुक्तिया मा जागोन? बेलेग गभर्नमेन्ट फैयोबा थेर बेथेर जागोन नामा? सोंलु सिखाङो आंनियावहाय। नोंथांमोना मा सानो बिसोरनि सायाव अननानै कमेन्ट होलाय। आरो आं सानो सासे सानै लिडारफ्रा जुदि मोजां जायोब्ला, माने पलिटिक्सजों गैयालासे, पलिटिक्सआथ' नै दं दानो गैया ना, उनाव सोलायगोन बेलेग सरकार फैयोब्ला। थ' मोनसे सरकारजोंल' गरा थानानै उनावहाय बेलेग सरकारजों माबोरै मिलायगोन?
जायनि थाखाय आजिखालि नैबिदि जानांगासिनो दङ मोनसे गोथार माबाया बदनाम जानांनाय थ' बेयाव नोंथांमोना मा सानो आरो लिडारफ्रा मा दायथ' दं बेयावहाय कमेन्ट खालामनो हागोन